रायजोफोर जेंगावानो हाबानि कार्ड राननो फैदो हे केसर बर' ओमफ्राय सुमि बर' ना साहाखौबो माने सासेखौल' लिंबाथाय थांनाय नङा हाबा जासिगोन गाय बिराद माने फाफि जुलिखौ बयबो जाहैनांगौ नै जेंगावा आंखौ गारनानै सोरखौ लाबोनाय दे नायलाय फाग्लि जाबाय बेलेग हिनजाव लाबोसिगोन नालाय जेंगावखौ मोनैनिनो फाग्लि जाबाय बेस्रा दे गदायलांगोन गदाय टाइम दङ या किबा लागसिल दादा जेंगाव मानो हाबानि जेंगावनि नायनाय लाय लोगोफोर बयबो फैलायलायदो जेंगावनि हाबाखौ जानो लोगोफोर आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन गासैबो फैलायलायदो सास गैयै जाथारदों आङो मानोबा सिन्था जायो खमसिसो कारेन्टबो गैया नालाय गाइखेर फानग्रायो फैखो थांनो ओंखारबाय जेंगावस्राया थांनो ओंखारबाय नों ada buat surai aku nama ayo mau stilai oh suci bisa ngapa ini mak kurang ngelai sehingga sehingga kedo kurang nama kerja sih kau tak nak kau kurang nama dulu mas tahu dah tangga kerbain dah apa sih kita lay balai topla topli jabai Jengaw, mang sini, Hansoi, bye bye. Nabi sang sirgai, pinanggo. Lingkar apa pinanggo taruh deh, hinjau kita naik pada raizupur. Jengaw ni hinjau kita, saya hinjau kita ni lay dah. Kom sisi senuiro, angna. Ayo lay dah tengah. Aku tangkan berapa sih? Hawa gedan jat tersikan kapan somnia nih, Jengawa. Aji kip kak kip ni mendiau ni. Jengawa.